इसरननि गासै गोहोमाखौ मिन्थिहोनो थाखाय आरो गावनि जिउआव थैजासिम बा थैनायनि आवगायसिम आं आफा इसोर बोराइ बाथौनि गासै मावफारिजों लोब्बा लाखिनानै दुलाराय सुबुं माहारिखौ गोजोन जौगानाय आरो खौसेथियै आफा इसोरखौ सिबिनो हानायनि जा मावफारि बेखौ मावनो थाखाय बे आफा इसोरनि खाथियाव समायखिरा लानाय जादों। बेबायदिनो फैगौमानि जों आफा इसोरनि खामानिखौ बयबो साफ्रोमबो मावनो नांगोन। बेनि बागै आं सुंथाबै बुंनो सानो। दिनै जों बेयाव जेसेबां जों थुबुर जादों दा दिनै बर'नि बाथौ धोरोमनि थामथि फोरबो माइनाव फोरबो खाथि माइनाव खेराइ दा बेफोरनि खोथाखौ जों बास्तब बे मोगथां जिउआव जों गिबियावनो गावखौनो सिगां मिथिग्रोनांगोन। जों आनान गसाइ बोराइ बाथौखौ जों सिबियो। बोराइ बाथौ होननाया मा आरो एज ए हल इउनिभार्सेल गासै बिलात बाथा बिश्वब्रह्माण्ड जों इसोरखौ नुवाथारि महराव गाबज्रिहरो बर'फ्रा। दा बे इसोरा जोंखौ जों आफा बोराइ बाथौनिफ्राय मोननाय फेलेबसे बेसेन गोनां सि आत्मा मोननाय बे सि बुं सि माने आत्मा सि माने आत्मा जेरै गोथैसि जों बावो बैसागो मागो समाव खिन्थु जों दा गोथांसि जों गोथै आत्मा नङा जों गोथै सि नङा जों गोथांसि बे सिया बै सिजुमाजों सिजुमाजों बे आत्माया बे परमात्माजों लोब्बा लाखिनानै संसाराव जेरै बिमा बा बिफाया गावनि फिसाजों जेरै सोमोन्दो लाखियो थिग बेबायदिनो जों बे मोगथां मुलुगाव बा संसार जानायाव जों बै गसाइखौ नुवाथारि आनान गसाइनि सोमोन्दै खोथाखौ एसे स्पष्ट जानाय क्लियार जानाय मोजां जागोन। जायनि गुन खामानि आखु आरो जायनि आंगो महरानो जाबाय सैथो, जायहा आंगो मुवानि मोन्दांथि दङ, जाय नैथि नङि देरहासार जादों। आङो लिरनानै फरायनो हादोंमोन जे 33 कोटि देवता मानो बुंदों आरो যত গণতন্ত্র দেব বিধানবিয়া যত গণতন্ত্র দেব তারই আরো সামনেও কাটিয়ে নতুন গাড়ি আরো কাছে এই সব নরমদাই গাড়ি নরমদাই কিনে হাওয়া নরমদাই গাড়ি নরমদাই কিনে হাওয়া বন্ধ সেবা করে খাতা করে নরমদাই গাড়ি